लोगोफोर दा नोंथांमोना फैला MCLA बर' सावथुनखौ दिनैफ्राय नुनो मोनसिगोन दाब दाब जायगायाव दिनै प्रेमियार श' नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानो थाखा नै पेन्डेला बेनो हला जोबोद मानसि जादों टिकेटआबो एकदमबारे थांगासिनो दं फुरा बुंजोबगोनानो दा लोगोफोर दा सियार बहायनाया जाबाय आरो लोगोसेनो सियाराव सिरियाल नाम्बार होनाया जाथ'बाय नै जाना थांबाय फैला MCLA नि प्रेमियार श' दिनै नै बेयाव जासिगोन दुमबुखादो बरियानो एकदमबारे नोंथांमोना फैला MCLA बर' सावथुनखौ नुनो मोनसिगोन जोंहा नै माबागासिनो दङ साउन्ड मेनफोरा साउन्डनि एडजास्ट खालामगासिनो दङ नै स्टेजआ बेफोरबायदि जोबोद गोजौ जादों उननिफ्रायबो बिराद मोजां नुहुरगोन नै जोंहा बेवहाय 2500 खान सियार नामा बहायदों होनदो जोबोद गुवार जादों हला नै ससे VIP बे लाइना VIP नै जोंहा फैला MCLA आव फाव खालामग्रा बिथांमोना नै जन्त सारमोन फैला सार जन्त सार नै गोबां दङ आब' रिजु सार फैलाव सार प्रबिन गासिबो दङ नै दाब्ला सार बेनार होदो मेन्डेला सार दा बेनो हला नै दा नै गोजाननिफ्राय पेन्डेला बेफोरबायदि बिराद गिदिर हला जोबोद गिदिर जादों केसि सिमला डिग्री कलेजनि गेलेग्रा फोथाराव आरो लोगोसेनो जा दुर्गा फुजा जागासिनो दुर्गा फुजालायनि माबाहाय सेमा फुजा कालि फुजा नैबिजा दिनै सानसेनि हाबाफारिजों नोंथांमोना दा मोनानिफ्राय जेरावबो नुनो मोनसिगोन फैला MCLA बर' सावथुनखौ दिनै गोबां बर'नि फावखुंग्रि बिथांमोना बेवहाय हारिमु मोनाबिलियाव गोबां फावबो खालामनाय नुनो मोनगोन आरो मोसानाय मुसुरनाय मेथाइ खननाय गोबां नुनो मोनगोन जोंनि बर' आर्टिस्टफोरनि ini alay बै उनाव थांबाय आया आंनो मावखिसै मा बै मोनसेखौ आइ सिख्लाफोरखौ बान बानायाखै नांगौ सिङाव नांगौलाय खुगाया सिगि मानांगौ र' फन थुद र' गोबां मानसि जादों लोगोफोर नै जोंहा हलाव मानसि सोनानै दा खोन्थिनायनि समा जाबाय टाइमाबो जाबाय एसे दा जोंहा फिल्मखौ खोन्थिसिगोन मानसिफोरा जोबोद एक्साइटेड जाना दं नायनो दा सिनेमाया श' जाबाय लोगोफोर नै बिदि फार्स्टआवनो दा नोंथांमोना फिल्म खिथिनो हाला दा फिल्मा जोब्बाय फिल्मा जोबनानै मानसिफोरा ओंखारबोबाय मानसिफोरा बुंदों फिल्मा जोबोद मोजां जादों होननानै जोबोद मानसिफोरानो बाख्नायदों फिल्मखौ बेखायनो नोंथांमोनाबो नायनो थाखाय रेडि जाना थादो आंबो नायबाय नायनानै जोबोद मोजां मोनदों फिल्मखौ एकदमबारे नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय नुनो मोनसिगोन नोंथांमोनाबो गाव गावनि जायगायाव नायदो आरो फिल्मा माबायदि सायख'ना लादो बासिदो अब्लानो नोंथांमोना मिन्थिसिगोन फिल्माथ' जोबोद मोजां जादों बेस्ट बे बोसोरनि साबसिन सावथुन जोबोद मानसिफोरा लोब लोब फैनानै बाहागो लाफैदोंमोन प्रेमियार श'आव
आसा खालामदों नोंथांमोननियावबो बिदिनो मानसि जागोन होननानै बयबो थांलायना नायहैदो बे फैला MCLA बर' सावथुनखौ गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों जोंखि पाठशालानिफ्राय फैदोंमोन ओरै पाठशाला बरमा इक्सानिबो दङ गोबां मानसिफोरा प्रेमियार श' नायनो लुबैयोना बेखायनो बे प्रेमियार श' सावथुनखौ नायनो फैदोंमोन आं भिडिअ बानायस्लाबनो सम मोनासै लोगोफोर बेखिनियानोमोन आरो बे प्रेमियार श' फिल्म खिथिनाय जायगायावनो सेमा फुजाबो जादोंमोन लोगोफोर नोंथांमोना खिथिस्लाबनो हायासै बेखायनो नैबे एसे साजायनायखौनो नोंथांमोना खिथिनाय जाबाय दा नैबे फख्रियाव नाव जावदों एसे डेक'रेसन खालामदों मानसिफोरा सेल्फि लानो हानाय बायदि खालामनानै होदों बेनो फार्स्ट टाइम फुजाया बेनो गिबि बे बोसोराव बेनो गिबि फुजा बेवहाय फार्स्ट टाइम